So hello guys, welcome back to the channel. नोंथांमोनखौ बे आंनि YouTube चेनेलाव गोबावजों खेबसे बनाय जालायबाय guys. ओमफ्राय भिडिअआ बिराद गोबाव जाबायमोन आरोना guys. ओमफ्राय दिनै मोनसे फिन गोदानै भिडिअ लानानै फैलायबाय आङो guys. बे मोनसे माबायाव दंफैयो आरोना फेस्टिभेल जादों मानास फेस्टिभेल. थ' मा दङ नोंथांमोननो फारसेनिफ्राय देखायलांबाय थानोसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय guys. आंजों लोगोसे दङ जोंहा हेमन्त बिथां बेफोराव न'आव दोनदों आरोना ओमफ्राय बेखौ नोंथांमोननो खोन्थायनि माबायदि नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय. जों सानैल' फैदो आरोना बल खेला नायग्रोदोंमोन ओमफ्राय बल खेला नायखांनानै दायो बेयाव फैबाय आरो सासे नांफागौमोनलै होनबा समायगौमोन नोंथां सासे ओरै स्रें थाबायफाग्रा वाइसनि माबानि न' आरोना बरखाफोरनि नायनि माबायदि मानसि उन्दुजालायगोन बिदि सोंना थायो आरोना फट' लागौमोन नङा नोङो हा ना बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ होयैया 11 दिनसो जाबायमोन सरि गाइस बेरायनायबो जाबाय थायाखैमोन न'आवनो थाबाय थानाय दंमोन नालाय बंसि न'आव बिदि आरोना नै फालिखौ नायनानै ला क'क्राझार मुसिनि बिदि फालि सोंदो ओमफ्राय बिदि डेक'रेसन खालामना जुदो आरोना माबायदि आरोना नै मोसौ गलि जाहैबाय ओमफ्राय नैबे बाख्रि जाहैबाय ओमफ्राय नैबे मन्दिर जाहैबाय नायनांगोन नोंथांमोनहा ओमफ्राय जों इखिजाबो माबा माबि दंबावो इखिजा नायनो फै बिमा जिगाब फुजि अ नोंखौब्रा नेरसोन जिगाब फुजि माबा जाग्रासो खोमा ओमफ्राय मोसौ गलि जाहैलायबाय मानि न'मोन इयो ओमफ्राय नै सेन माबा बाख्रि बानायजोबना दोनदों आरोना दा एसे मोनाबासो मानसिफोर जागोन माने दा मानसि गैथ'आ खम नै बेयावबो दङ नायनांगोन मानि फिरफिलालै इयो सिनायगोन खोमा सावथाल बारा गेदेर नङा आरो दायो बारा मानसिफोर जाथ'वाखै ओमफ्राय दा मोनाबासो बांलांबाय थागोन आरोना टुरिस्टफोर फैयो माबाफोरबो फैयो आरोना मा होनो फरेनारफोर फैयो आरोना जों दा नै दैमा बारनांदो दैमा नोंथांमोनहा गथ' गलिनि सबाव दंबा नाव जावनो गोसोबा नैयावबो जावनो हायो आरोना गोसोबा गोसो गैयाबालाय आरो माथो बुंबावनो गोसोबा जावनो हायो आरोना ओमफ्राय नै इयाव आइ लाभ मानास लिरनानै दोनदों दा हर जाबासो बिराद समायना रमायना नुगौमोन आरोना लोगोफोर आइफनफोरबो गैया आइफनफोर थानायबा बरियासो खेबगौमोन आङो बायगोन लासै नोंथांमोना सापर्ट होबानो नोंथांमोनाथ' बिराद सापर्ट होगासिनो 1K जाथारसिगोन गाइस थाबनो 1K खालामना होबानो जाबाय आरोना रिना सोरबा रिनानो गथ' गलिनि सबाव बे गथ'फोरनि नों थायो ना आं फट' गाइसेयाव बिराद मानसिफोर फट' खेबजागासिनो ओमफ्राय आंबो खेबजाखांबाय जोंहा बिथाङा एक्टराबो खेबजाखांबाय गाइस नोंथांमोना नायनांगोन नै इयावबो जनानै आरामसे फट' खेबनो हागोन आरो नायाव कापोल्स जाय जरारा फैयो इयाव सानैबो जदो ओमफ्राय बरियासो लादो गाइस ओमफ्राय माबायदि जनांगौ नोरै जदो ओमफ्राय ओरै गोमालायदो लानो हायो आरोना गोसोबा ओमफ्राय नै माथो खालामनो हारसिं आरोना हासुनो ओंखारदो गाइस एसे हासुना लायनि हासुनो ओंखारदो लोगोफोर नै इयाव जों फट' खेबजायानो आरोना दायो बे मैदेरबो दं मोसाबो दङ दा बिथाङा खेबजागोन हर नों मबाइला सुना गालांदों माने वेस्ट आं बेसे इयाव फट' लानाय आरोना मोननैसो फट' लानाय बरियासो इयाव माबासो आरोना मा होनो जि बायदि ओमफ्राय सायाव माबा लिरलानानै नै थंखाथार टंलायदो नै टंलायदो एकदमबारे बायखागोन आरोना जना नांगौ खेमल' लाखागोन नै बिराद देन्जार नुदों नामा मैदेर दांफेराखै ओमफ्राय बेखौ दांबाय नै मानसिफोरा बिराद फैना दङ आरोना ओमफ्राय दा मोनाबा जासिनबायानो थागोन बांनायानो सायाव बांबायानो थागोन आरोना जा बिथिङाव फट' खेबजाखांबाय ओमफ्राय बैयावबो फट' लाबा जा ओमफ्राय बिराद मानसिफोर फैदों आरोना ओमफ्राय गेटआ खिया
लोगोफोरजों दायो फट' खेबखांजोब्बाय आरो ना ओमफ्राय दायो न' फारसे आगान सुरलांसै माने इयाव मेला दंबावो दायो थांफिननोसै आरो ना थ' मोनागोन आरो ना गोजांजोबगोन बिराद थान्दाना दायो ओमफ्राय बोथोरा बेनिखायनो थब थांसै ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलाव जाय गोदानै हाबफैदों चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय हायोबा शेयार खालामबानो जाबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बरिया भिडिअ लागोन आरो ना 1K ल' जानो नागिरबाय थाब 1K जा 1K बो जाथारसिगोन ओरैनो नोंखौ आखाइ खंखानि खेबदों गावखौ गासिनो गेदायनोमोन आरो ना नायनानै थावनायनो हरजों दायो बेलेग साइडखै हाबफैबाय आरो ना जेराव मेला जादों बेफोराव मेला जादों आरो ना गस्ला फानदों आरो ना मिक्सर गथ'फोरनि गेलेग्रा दङ जाम्पिं दङ ओमफ्राय नै बिदिखौ मा होनो जे फिस्लायग्रा दङ गथ'फोरनि ओमफ्राय नैबाव गेलेगासिनो नायनांगोन नैयो जाबाय हटेल गोसोबायदि जा अरसिना थां जरा बेरायफै जायनो दं जायगायानो गैया गल' नायना था दे तू समझा दे हा फिसा दंबायो इखो जानोसै माखौ जानो पानिपुरि जागोन जागोन दे गाइस ओमफ्राय नै इयाव दायो ट्रेनबो दङ नै नायनो हागोन नोंथांमोनहा ट्रेन दङ ओमफ्राय नैबाव दासो सोरखि खालामबाय दङ 31 खालि लास्ट आरो ना जानुवारि 31 आव लास्ट लोगोफोर जानुवारि 31 आव लास्ट आरो ना जाय नोंथांमोना फैनो हागोन बेयावनो जादों ना फांसना दाखालि दिनै सोर दं होनदों दिनै सोर दं होनदों ओइयाव सुलिखामोन दङ आरो ना बारा मोजां मिथिया ओमफ्राय जों दायो फैखाबाय नालाय दा फैनाय जानाय नंला लास्टफोराव फैबावो नामा नायनि गाइस फैनाय जायोबा फैनो हागोन माबा फैनाय जायोबा फैगोन फैसै थांला नोंसोर जों दायो बेरायबाय थाबाय आरो ना ओरैनो नायना बख'जना दोनबाय एकदमबारे नै मोजांथार फानदों बाजारफोरा नायनो हागोन नोंथांमोना नायनो हागोन नै बिराद मा फानलाबायदों आरो ना बरिया फुलाफोर बायगोन नामा नोङो ओमफ्राय लंपेन्ट नायलाबायनो ओरैनो साइसनि मालाबा बायफैनांगोन ना बे हिन्जावफोरनिसो साफ्रिफोरासो गानलिखो अल 150 नो सेन्देल दखान दङ है पातला नै मोजांमोन आरो सिख्लाफोरनिसो दं इसोरलाय एकदमबारे सिख्लाफोरनिल' गोजा बांसिन नै बरिया ओइ जों फैसाखौनो लाबाखै अबाव बायनो हानो ओरैनो साइसनि फैनायानो मोजां नुदों गस्लाफोरा ओइ मोजां नुयो ओइ गुफुर सोंनाय दामखौ बेसे बगाटु गासियाव नायदो आरो ना फैसा लाबोखायाखै आरो ना ओरैनो जास्ट नायदो आरो ना फैसा लाबाबो मालदार बिथाङा लानोसैनो गांसे बेसे बिदि इखो 40 350 280 ल' হ'ব दे 300 ल' হ'ব लास्ट दे 300 দি 300 হৈ যাম হ'ব 300 मोनबाय 300 लाजिबावलायो जों 150 रां गाननानै लेभेल मारनो दं आरो नोङो लाजिबावदो आं गाननाय नायनो होमबा खिन्थु एसे बोराय मडेल आरो ना दहाय जों दायो थांबाय थासिगोन आरो ना गस्ला बायनो आखा थाबाय आङो 31 खालि फैफिन गस्ला बायनो थाखाय मोजां नुगोन आरो माबायदि नुगोन नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आं बायगोन आरो ना नेक्स्टआव फैनानै माबायदि आं समाया लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै थ' भिडिअ बांद्राय लं जादिया आरो ना दा बिथाङा गस्ला गांसे लाबाय बेनोसै गस्ला गांसे लानाय ओमफ्राय आं फैसा लाबोफाबा आंबो लाबोगौमोन लाबोफानाय जादिया ओमफ्राय दायो न'आव फारसे थांसै ओमफ्राय फुदुंमोन आरो ना थांदों ओमफ्राय थांबावबायनो दासो बिराद मानसि जाफुदोंमोन आरो ना ओमफ्राय जोंना दायो टाइम गैला नालाय जों न' फारसे आगान सुरलांसै गाइस भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामदाबो ओमफ्राय चेनेलाव गोदान नायफैदोंबा चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन गाइस दिनैनि थाखाय बेनोमोन गाइस बाय